ना सर बीपीएफ मंटू बर दिनै जि नोंथांमोननि बिजाथिया नैजिनै कक्लाबारियाव जि देरहासारनो हाबाय गोबां माने भटनि डिफारेन्सआव देरहानो बे बेयाव मा बुंनो दङ बिसायख'थि जानायनि सिगाङावनो जों जेथिया रायजो राजानि सिगाङाव प्रसारनि थाखाय हाबदों बे समावनो अनुमान खालामनो हाखादोंमोन जे जों बिजाथिया देरहागोन खिन्थु बेसेबां डिफारेन्स देरहागोन बेल' खातां जायाखै हाग्रामा महिलारि बिथाङा बिभिन्न नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ थगाय थुसि भट आदाय खालामनो नागिरदोंमोन जे बिथाङा बुंदोंमोन जे एबार कक्लाबारि समस्तियाव बिपिएफनि प्रार्थी शंकर बसुमतारी देरहागोन आरो बिथाङा देरहायोबा गुटि बिटिआरनि जि सरकार बे सोलायगोन इउपिपिएलनि बदलै हाग्रामा महिलारि गावनो सरकार दागोन होननानै बिथाङा प्रसार खालामदोंमोन आरो रायजोखौ बिदिनो थगायनानै भट आदाय खालामनो नाजादोंमोन खिन्थु 17 बोसोर बिथांनि जि अनागारि सासन बेखौ रायजोफ्रा मोजाङै मिथिदों आरो मिथिनानै बिथाङा नंखाय बाथ्राजों थगायनानै बिथांमोननि भट आदाय खालामनो नागिरदोंमोन रायजोफ्रा गनायाखिसै आरो बेनिखायनो एबार जि रिजाल्ट ओंखारदों जि फलाफल ओंखारबाय बेयाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि बिजाथि सानैनि गेजेराव भटनि जिथु बेबधान जि फाराग बे गोबां फाराग नुबाय आरो बेनिखायनो जों दिनै बेखै कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाखौ साबायखर होदों जे बिथांमोना थांनाय मोननै बिसायख'थि बेखै 2016 आरो लोगोसे 2021नि जि बिसायख'थि 20नि जि बिसायख'थि बे मोननैबो बिसायख'थियाव इउपिपिएल अर्थात आबसु आरो एनडिपि बै समाव पिसिडिआरनि समाव आरो एबारबो प्रमद बर'खौ दैखांनाय बिथांमोना हाग्रामाखौ बेयाव मोननै बिसायख'थि रिजेक्ट खालामखादों आरो बेनिखायनो जोंहा मोनसे फोथायनाय दंमोन जे एबारबो कक्लाबारिनि रायजोफ्रा इउपिपिएलनि बिजाथिनो भट होगोन खारन थांनाय 17 बोसोरनि जि सासन बे सासनाव बिथांमोना कक्लाबारि समस्तिखौ जौगाखांनो थाखाय जेबो खामानि मावाखै बिथांमोननि लामा सामा दाबो गोग्लैसोनानै दं फरायसालि बायदिसिना गोग्लैसोनानै दं दै लोंनायनि बेबस्था खालामनाय होआखै बेबायदिनो बायदिसिना समस्याफोरखौ समाधान खालामाखै आरो बेनिखायनो रायजोफ्रा हाग्रामा महिलानि सायाव गाज्रि मोननाय दंखायोमोन आरो बेनिखायनो एबार बिसायख'थिया जों नुदों जे बिथांमोनखौ रिजेक्ट खालामनानै इउपिपिएलनो भट होनो देरहादों दिनै मन्टुफोराव देरहानाय मिन्स इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि नेतृत्व जि सरकार सोलियो बे सरकारनि आखाइया बोलोग्रासिन जानाय बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि जि अपहाहन बेखौ रिजेक्ट खालामनानै बिथांखौ अराय समनि थाखाय बर' रायजोनिफ्राय बर' पलिटिक्सनिफ्राय बिदाय होनायनि मोनसे सिनखौ जों नुदों कक्लाबारिनि बियादनि रायजो राजा भटार्सखौ मा बुंदों बे समाव नोंथां जों बेखौनो खावलायनो लुगैदों जे कक्लाबारि समस्तिया जिहेतु गोबां बोसोर नेग्लेक्ट खालामनाय गोग्लैसोना दंमोन एबार जोंनि सरकार सोलिदों आरो दा लकेल केन्डिडेटबो होबाय आरो बेनिखायनो बिथांनि गेजेरजों मन्टु बर'नि गेजेरजों कक्लाबारि ओनसोलनि गासैबो जेंनाफोरखौ लामा सामानि जेंना फरायसालिनि जेंना दै लोंनायनि जेंना आरो बिभिन्न फसंथान बायदिसिना जेंना बेफोरखौ गायसननायाव कक्लाबारिनि रायजो राजाफ्रा सुबिदा जासिगोन आरो कक्लाबारिनि रायजोफोरनि जि जेंना बे बोस्रांजानाय जासिगोन आरो बेनिखायनो जों साबायखर होदों बे कक्लाबारि रायजो राजाफोरखौ जे बिथांमोना जोंनि खावलायनाय मथे जोंनि अनुरद मथे बिथांमोना जोंनो भट होबाय आरो जोंनि सरकारखौ गोख्रोंसिन खालामो गोरोबथानि जि माने दफाफोरखौ गोख्रोङै मावफुंनायनि थाखाय नोंथांमोना मैया क'क्राझाराव सावरायलायनाय जादों सावरायलायनायनि गेजेरजों मा बुंनो दङ नोंथाङा बे समाव बर्तमान जि इउपिपिएल सरकार आरो लोगोसे जोंनि इउपिपिएल पार्टी आरो सिगां आन्दलन खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि स्पेसियेलि एनडिएफबि प्रग्रेसिभ जों दासिमहालागै जि सुक्ति जालांबाय बे सुक्तिनि सायाव जिफोर माबाफोर दं क्ल'ज एन्ड सेक्सन्सफोर टार्म्सफोर दं बेफोरखौ मावफुंनो थाखाय खामानि मावगासिनो दं इतिमধ্যে गोबां टार्म्सफोर मावफुंजानाय जाबाय गोबां डिमान्डखौ जों सुफुंनो हानाय जाबाय आरो गोबां बाखि दङ दा बेफोरखौ मावफुंनो थाखाय जों खामानि मावगासिनो जों नाजागासिनो दं आरो आसा खालामदों बे 2020नि गेजेरावनो 22नि गेजेरावनो जों गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन बे जोंहा दा मेइन माबा हिसाबै सिमा थिग खालामनाय जेंना दं बेनिफ्राय समस्ति बांहोनायनि जेंना दं बेनिफ्राय समस्ति जिल्ला बांहोनायनि बाथ्रा दं बेजों लोगोसे आरो एनडिएफबिनि वार्कारफोरनो रिक्रुटमेन्ट साख्रि होनाय बेनिफ्राय बिथांमोननि रिहेबिलिटेसन मार्टेसफोरनि खथिफोर होनाय बे गासैबो खामानिफोरा दासिमबो बाखि दंबावो मावजोबनाय जायाखै
रिहेबिलिटेसन बेलायाव गोबाङानो मोनबाय मात्र एसे खम दंबावो आरो बिदिनो गोबां मोननै मोनथामसो बिदि दफाफोर दंबावो बे गोबां फसंथानफोर गायसननाय बाथ्रा बे गायसननाय बाथ्राफोरखौ जों आसलथे दाहालागै मावफुंनो हानाय जासिगोन खिन्थु जोंहा लेन्डनि माबाफ्रा एलटमेन्टफ्रा आथिखालाव जोबाखै बेनिखायनो लेन्ड एलटमेन्ट जायाखै जों बेफोर खामानिखौ मावफुंनो हायाखै आरो जों बेखौ मावफुंनो थाखाय इतिमध्य लेन्ड एलटमेन्ट बेबस्थाखिनिखौ खालामगासिनो दं आसा खालामदों जोंहा लेन्ड एलटमेन्ट जायोबानो इन्स्टिटिउसन गायसननाय जागोन बेनिफ्राय गोबां अफिसियेल फसंथानफोर फैगोन बेफोरखौ जागोन इन्डास्ट्रि बायदिसिना गायसननाय बे खामानिफ्रा जागोन रेलवे कच कनस्ट्राक्सन माबाया कारखाना बानायनाय जागोन बे गासिबो लेन्डनि सायाव एसे नांथारदों बे लेन्ड प्रब्लेमखौ फोजोबनो हायोब्लानो गासिबो जागोन बेनिखायनो जों आसा खालामदों बे 2022नि गेजेराव जोंनि थांनाय 2020 मायथाइयाव जि सुक्ति जाबाय सुक्तिनि गासैबो जोंनो होनाय सरकारनि जे रादाय बे रादायफोरखौ जों मावफुंजोबनो हागोन बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै जे ट्राइबेल इउनिभारसिटि जानो गोनां भैरबकुन्द बिनि खोथाखौ लानानै नोंथांमोना आलादायै दाखालि दिल्लीयाव सावरायनो थांदों बे बिथिङाव बे जथेस्थ' दावगादों जिहेतु ट्राइबेल इउनिभारसिटिखौ जों लेन्ड एलटमेन्ट खालामना लाखानाय जादों आरो इतिमध्य बिनि थाखाय जि डिपिआर प्रस्टुत खालामदों बेखौ इउनिभारसिटि कर्तृपक्षआ बेखौ बानायखांबाय आरो बे गासैबो डकुमेन्ट्सखौ जों इतिमध्य मिनिस्टार अफ हम माबानो हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टनो लोगोसे मिनिस्टार अफ हम एफेयार्सनोबो जों साबमिट खालामबाय दा मात्र बेखौ बिथांमोना पारसु खालामनांसिगौ जों आरो बावैनो थान्दै हरबावगोन बे बाथ्राखौ खामानि मावफुंनो थाखाय इउनिभार्सिटिनि माबानिफ्राय भाइस चेन्सेलरनिफ्राय बुंनाय जादों जे नेक्स्ट सेसननिफ्रायनो हायोब्ला गभर्नमेन्टनिफ्राय जुदि सिगनेल मोनो बे हम मिनिस्टारनिफ्राय जुदि सिगनेल मोनो बिथांमोना नेक्स्ट सेसननिफ्रायनो बेखौ स्टार्ट खालामगोन आरो बेखौ स्टार्ट खालामनो हायोबा जोंनि थाखाय मोजां जागोन आरो जों अकल ट्राइबेल इउनिभार्सिटिनि बाथ्रा नङा NITनि बाथ्रा थाबाय जा नेसनेल स्टेडियामनि बाथ्रा थाबाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि थाखाय स्पर्ट्स इउनिभार्सिटिनि बाथ्रा थाबाय गासै माबाफोरखौ फसंथानफोरखौ जों गायसनो फारि फारि नाजालांबाय थागोन मन्थ्रिनि बेलायाव मा बुङो नोंथांमोननि जे UPPL आं बे बाथ्रायाव आं जेबो कमेन्ट होआ मन्थ्रिनि बेलायाव आं जेबो कमेन्ट होआ